बे जाहैबाय मोनसे प्रलबननि राजनिति आरो बे प्रलबननि राजनिति गाज्रि राजनितिखौ इउपिपिएलआ सिगां इलेक्सनाव नामिनाय लोगो लोगोनो बिथांमोना बे बिटिआर इलेक्सननि उनावहायनिफ्रायनो प्रथम बिसोरो राजनितियाव पदक्षेप होदों आगान होगोन आदान होग्रोमोना बिथांमोना बे प्रलबननि राजनितियाव हाबदों। दा प्रलबनखौ जोङो महिलाफ्रा जोंना माने बे सिं गामि सिङाव थानाय बांसिन महिलायानो एसे लेखा रोङै एसे माने गुरै गोसोनि महिलाफोर नालाय बिथांमोना सानो जे बयबो सैथो खोथाखौनो बुङो बिदि सानदों आरो प्रमद बर'मोन बायदि जायफ्रानिकि लेखा गोरों जायफ्रानिकि बहुत गिदिर गिदिर खोथा बुंनो गोरों माने गोबां खामानिफोरबो मावबोनाय नुदों एबसुनि समाव बिथांमोना जुदि खोथा बुङोब्ला सोर मानिया जानो ओंखायनो महिलाफ्रा सानदोंमोन जे बिथांमोननि बुंनाय खोथाफ्रा निस्सय सैथो जागोन खोमा ओंखायनो जिहेतु बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय 75,000 करि बिसोर खोथा बुंदोंमोन मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआव 75,000 होगोन होननानै बेनि आसायाव जोंनि महिलाफ्रा मोनमारगोन खोमा साननानै गिर्जाब बिथांमोननि जानानै खामानि मावहैदोंमोन बेवहाय जोंहा खहा जादों जोंनि महिलाफ्रा दा हमनो हाबाय बुजिबाय मोनथिबाय जे रावबो 75,000 थाखाखौ मोनाखिसै 75,000 थाखाखौथ' मोनखायाखिसैनो आरो मोनसे बे जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आसनि बे अरुणोदय आसनिया बेखौ स्टेटफ्रा होयो दा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बियो बिजेपिनि मोनसे आसनि इउपिपिएलआ बेखौ बिसोरो गावसिनि आसनि होननानै बिसोरो फर्म नंखाय नकल फर्म प्रिन्ट खालामनानै बेवहाय ट्रेक्टरनि छबि आरो बिबारनि छबि होनानै बेखौ जोंनि महिलाफोरनो मिटिं खालाम बेखौ रानै होबाय बिसोर सानबाय बे फर्मखौ जुदि जों फैसा होनाङालासिनो ओरैनो मोनदोंबा बे फर्मनिफ्राय जों 1200 थाखा 1250 थाखा मोनोब्ला बेवहाय जोंहालाय माथो खथि दं ओंखायनो महिलाफ्रा गिर्जाब बिसोरजों सहाय खालामदोंमोन हेल्प खालामदोंमोन मदद खालामदोंमोन खिन्थु दा नुनो मोनबाय रावबो मोनाखिसै सेल्फ हेल्प ग्रुपनि 75 थाखाखौबो मोनाखिसै आरो रावबो बेबायदि अरुणोदयनि आसनिखौबो मोनाखिसै खारन अरुणोदयआ मोनसे क्राइटेरिया दङ मोनसे नेमखान्थि दङ बे नेमखान्थिजों थाङाबा अरुणोदयखौ मोना दा जोंना महिलाफ्रा रावबो मोनाखिसै नालाय आंगायनानै दा बिसोरो जों जे आइजो आगोलनिफ्रायनो जों आइजो आफादबो खालामनानै फैनाय हिसाबै आइजोफोरनि जि गोसोनि लुबैनाय सान्थि गोजोन आरो गथ'फोरनि निरापत्ता बेनि खाथिराव दा जोङो गासैबो महिलाफ्रा बांसिन महिलाफ्रानो दा जोंजों दङ आरो बे आसनिफोर अरुणोदय आसनियानो होन बा सेल्फ हेल्प ग्रुप 75,000 थाखायानो होन बेफोरखौ दा बिथांमोना बावगारलांबाय आरो गासैबो महिलाफ्रा जोंनि जानानै दा बिपिएफनि थाखायनो सिन्था खालामो आरो निस्सय बिपिएफनि थाखायनो फैगौ 2025 सननि जेनिखि बिटिसि इलेक्सन बे बिटिसि इलेक्सनाव जोंनि महिलाफ्रा खामानि मावगोन जोंनि बे बिटिसि दानायाव जि सोमावसारनाय जाबोदों बे समनिफ्रायनो मुख्य भूमिका लाबोबाय थादों माने गाहाय बिबानखौ लाबोबाय थादों आरो आइजोफ्रा जेब्लायबो बेनि थाखाय सांग्रां जे जोंनि फिसा फिसौफ्रा सान्थियाव थानो मोननांगौ जोंनि जि एरिया जोंनि जि साहित्य सासित ओनसोल बे ओनसोला बिटिसि ओनसोला सुखआव थानांगौ सान्थियाव थानांगौ जोंनि फिसाफ्रा सान्थियाव थानो मोननांगौ जोंनि फिसाफ्रा ओंखाम रसा नांनो मोननाय नङा जोंनि फिसाफ्रा लेखा फरा फरायनो मोननांगोन जोंनि फिसाफ्रा बेफार बानिज्य खालायनानै जायगाखौ उन्नति खालायनो थाखाय बिसोरो खामानि मावनो सुबिदा मोननांगोन आरो जों लुबैयो जे बेफोर गासिबो जोंनि बिमा माहारिनि जि साननाय हनाय बेफोर बास्तबआव महर मोननांगौ आरो बेनिखायनो दासिमबो जों नुबाय थादों जे बिपिएफआव जायफोर महिलाफोर दङ माने बहुत महिलाफ्रा माने दिनैसिमबो बुंनो हाया जे बहुत महिलाया बिपिएफ गारनानै दस्रा दलाव थांदों होननानै बुंनो हाया जोंनि महिलाफ्रा आगोलाव जेसेबां बिपिएफआव दंमोन लोब दाजेननायनिफ्राय बेसेबांमोनलाय 2003 आवहाय बिटिसि एकर्ड जानायनि समाव लैहोर महिलाफ्रा बर'ल' नङा बर' अनाबर' गासिबो महिलाफ्रा बिपिएफआव जब खालामजोबदों माने सापर्ट खालामजोबदों आरो बेफोर महिलाफ्रा खुनु रावबो माने मेक्सिमामानो बिपिएफजों दङ आरो जोंनि लुबैनाया बेनो जे जोंनि ओनसोला सान्थि जानांगौ निरापत्ता जानांगौ निरापत्ता मोननांगौ जोंनि गासिबो फिसा फिसौफ्रा बेवहाय खुनु जाथि हारिनि खोथा गैया एकतायै थानांगौ खौसेयै जोंनि ओनसोलखौ उन्नयननि थाखाय जौगासारनायनि थाखाय बयबो खामानिखौ मावनो मोननांगौ बे आसायावनो जोंनि महिलाफोरखौ जोङो बुंदों जे दस्राफोरनि बे गुबुन राजखान्थि हान्जाफोरनि जेनिखि थगायनाय राजनिति प्रलबननि राजनिति बे राजनितिखौ खोनासंनो नाङा बिसोरनि खोथाफोरखौ आरो जोंना जिहेतु सासे गोख्रों नेता दङ जायखौ जोङो
बुंनो सानो जे जोंनि गासिबो गांनाय उखैनायनि नोजोर होनो हाग्रा जोंहा सासे नेता दङ आरो बेनो जाबाय हाग्रामा महिलारि बिथाङा बयनिबो गांनाय उखैनायखौ बुजिनो हायो आरो बयनिबो निरापत्तानि थाखाय बिथाङा खामानि मावनो हायो गतिके जोङो महिलाफ्रा बिथांनि सायावनो आस्था लाखियो बिथांनि सरकार फैफिननांगौ आरो निस्सय बिथांनि सरकारा फैफिनगोन आरो बेनि थाखायनो गासिबो महिलाफ्रा जयै खौसेयै थानानै जोङो फैगौ जि इलेक्सन 2025 नि बे इलेक्सनाव BTC आव आरोबाव BPF नि सरकारा फैफिननांगौ बेनि थाखाय जोङो आइजो माहारिफोरनिफ्राय महिलाफोरनिफ्राय जोङो बिथांखौ जेसेबां हायो जोङो नाजागोन सेस्था खालामगोन जाहाथे जों सरकारखौ गठन खालामनो हायो जोंनि लुबैनाया बेनो क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार क'क्राझार सहरनि ग्रीनफील्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडी रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं क्ल' मेशिन भार्चुएल रियेलिटी हेमार एयार हकी पाइरेट्स फ्रग माग शूटार बाइक रेसिं कार रेसिं बास्केटबल पान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन